Hello guys, खुलुमबाय. Welcome back to my channel BBC Kadimari. लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाबाय जोङो नारें जुमब्रा खाजि जानो नागिरदो. नैबे आगै मुबो दङ, ओमफ्राय बाजिबो दोङो लोगोसे जों दा जानो नागिरदो आरो. बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो. थुदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै. लोगोफोरनाय जोंहानि नारें जुमब्राया गाहाय गाहायावनो थाइदो गोमोन गोमोन जाबाय थाइसोदोंमोन आरो ओमफ्राय दाखालि बिश्वकर्मायाव लांफैजोबबाय मानसिफोरा लोगोफोरनाय थाइसे थाइनै थाइथाम बारा जाया आरो सिरिनाय दंबावो ओमफ्राय जों दा बेखिनिखौ जानोसै आरो लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था जोंनि खाजि जानायखौ नायनोबा बे जोंहानि आइ मैथा मैगं सायदो आयै नाहरलाय आइ नाहर आयै नारें जुमब्राखौ थाइथाम हानबाय न'आव थाइसे दंदेरखायो लोगोफोरनाय गय बिलाइ नाखंदोनो अर सावबाय माने फानलु सावनो नागिरदो माने फानलु सावनाय होबासो नारें जुमब्रायाव मोदोमफ्रु गोथाव मोनजायोना बेखायनो सावदो आरोना लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ फानलु गोरान सावनाया जाबाय एबार खाजियाव देना होनोल'सो नांसिगौ नाय मैना मुवाबो जा आंदो हाथा फिथा मालाय लेफाखादो जि जानो लुगैदों आरोना इसोरबो नै जों मोसौ सालाय खामनानै जानो नागिरदो मोसौ सालाय माने बिदि सायाव जिरबासो माने थख' थख' बख'नो गाहाम जायो आरोना नारेंखौ नोंसोरबा मा बुङो जों मोसौ सालाय होनना बुङो आरोना बिदि जिरनानै माबानायखौ अलमस्ट नारेंखौ जिरखांबाय एबाराव फानलु गोरानदो ओमफ्राय सामब्राम गुफुरदो देनोल'सो नांसिगौ नै आं सामब्राम गुफुरखौ जिरगासिनो दङ देनो थाखाय खाजियाव संख्रि होबाय सामब्राम गुफुरदो फानलु गोरानदो मिक्स देनायमोन बेखौबो होबाय खाजियावहाय एबाराव थाव गोथांखौ होनोसै नै एसे फिस्ला जानायनि जानायाव होबाय थाव गोथांखौ एसे एबार मिक्स खालामबाय बेसेसो टेस्टि जायो नायनोसै लगायखांनायनि उनाव खाजिखौ होखांजोब्बाय फानलु
सामब्राम गुफुर संख्रै ओमफ्राय थाव ओमफ्राय दा आखाया आलु गोनना दाहाय लासै लासैसो आलु लाङो ओमफ्राय दा मोनामसुनसै आरो मोनामसुबालायनो आलु गायनो आरोना आलुआनो आखाया माने गोदोनि खोथा आरो फोथाया मिथिया खिन्थु खालामनायदो आरोना बहुत मानसियानो बुङो आखाइ मोनामसुबाला माने आलुआनो आखाया स' लोगोफोर जोंनि जानायखौ नायलांबाय थादो जुमब्राखौ दाबोराव लानानै जादो दाबोर गिदिरावहाय रानि बायदि जासिगोन आरो आङो दाबोर गिदिरावहाय जि खाम बायदि जाखादो नायलाय जि गोथाव मोनो आरो आं नारें जुमब्राखौ ओमफ्राय खाम बायदि जाखायो होमबासो जानाय बायदि मोनो आरोना ओमफ्राय आलु गोसा जानांगौ लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय